So guys, दिनैहाय आङो ओंखाम सोमनाय जागोन आरोना नै ओंखाम मैयानिनो संनाय बियो गुसु ओमफ्राय बेयावहाय एसे आसारनि थाव होनानै लादोंमोन आङो ओमफ्राय नै बेयावहाय डिफरेंट टाइप्सनि बाथोन दङ बियो खांख्रिखला बाथोन ना बाथोन सयाबिन बाथोन आलु बाथोन बिलाथि बाथोन फान्थाव बाथोन ओमफ्राय पियाज आरो थाइबें स' बेजोंनो आङो दिनैनि जानायखौ स्टार्ट खालामनोसै आरोना नै अमा बेदरबो दङ आरोना अमा बेदरखौ आं एसे जाबाय Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो ओरैबायदि सान्दुं गोसा बिराद गरम थानो हायाखै स' बेनि थाखायनो आं दिनैहाय आंनि खानाया बोरैबा जादों बिराद गरम स' बेनि थाखायनो दिनैहाय आङो मैया हरावनो ओंखाम सोमना दोननायखौहाय जागोन आरोना स' डेट उदैया थान्दा जाथों ओमफ्राय नोंथांमोननो आङो बेयावहाय मा मा दङ दा खिन्थानानै होखागोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसे मुकबांबो होनजागोन मानो होनबा आं एसे पेटेर पेटेरबो खालामगोन गेजेर गेजेर ओमफ्राय मुकबांद्रायबो नङा आरोना आखाइ साखाइ सुखांबायमोन आङो होमबाबो खेबसे सुना लाबावनोसै र' Yes. Sekolah ham. Oh, songkri. Mais lusa. Lusa tak. Lusa geran sering dah. Lip stick ko po na lang. Kung dari kadang-kadang. Sama boleh mus nama. Ina. Ese habru menang di mana? Kita anak apa? Angin mak ketemu tu. Mana habru menang tu? Ini ada mwjang. Ada isi apa kan? Keren ya saya. Masa ke kami dia? Mẹ mày sữa rồi. Ya suami nak nama orang dia. Belum saya ini biar tak memang. 이거 다 줘? 우리 탄다 살되긴 하나 막 크게 안 살래래 량 야루고 사서 이건 름샹 Nương lấy năng lại. Mẹ mà được cái thầu nữa. Mẹ.
नोंथांमोनाबो ओंखाम सोमनानै जायो खोमा ना आंथ' बिराद गोथाव मोनो गुस्थियाव होलायलायबाय बाथोना मालायफोरनि जानाय भिडिअखौ नुबा जा इन्ट्रेस्टिं नाङो ओमफ्राय आंनि जानायखौ नुना नोंथांमोना बोरिंसो नांबाय खोमा ना माने जों सानो जे मुकबां भिडिअआ बिराद इजि जास्ट केमेरानि सिगाङावहाय जानानैल' देखायनांगौ बेबायदि नङा खिन्थु दे एक्चुवेलि प्रेक्टिकेलि माने बेबायदि नङा मानो होननानै बुङोबा आं दिनैहाय नै गावनो बानायबाय स' बानायनायावहाय आं दासो माने गावखौनो नटिस खालामफ्लांदों आरोना जे आंथ' जेरैबायदि जायो आं नोंथांमोननो दा भिडिअआवबो बेबायदिनो जानानै देखायदो दे ओमफ्राय माने इन्ट्रेस्टिं नुवाखै आरोना आं गावनो माने आलदा मुकबां खालामग्राफोरनि भिडिअखौ नायबा ओरैबायदि इन्ट्रेस्टिं बा जानो लुगैयो माने बेदरफोरबाल' नङा जेनेबा बेफोरबायदि बाथोननिबो मुकबां खालामनाय नुदों आं बहुत बिराद टेस्टि माने बिसोरो बिराद थाब माने स्पिडथ' खालामखायो नंगौ होमबाबो आरोना बोरैबा गोथाव जायो आंनिया बोरैबा जाबाय आरो दे होमबाबो जेबो नङा नायसाबदो 한국 콜라바도 지 알고자 बानलु गुमब्राखौ दोननोसै माखौ बे बानलु गिदिर नै एम्फौ लाथा न'निफ्राय लाबोना होदो ओमफ्राय दा एवनानै जागोन बेखौ जोङो माथो दङ मा भाजि दङ बेयावलाय क्या है देख रही हूँ मैं टमेटो नारें जोंहा न'आनो ओंखारलालै गाइस नै फैसा थाखायानो बारा गैयाना जा बाबाया माथा गरम जाबाय स्टार्ट खालामनायावलाय आंनो खालामदोंमोन ओमफ्राय बाबायासो लुजोबनांबाय आरोना नै आयौ सिफायजोब्बाय सिंनिखौ इयो दोङो जास्ट बेयावहाय इ प्लास्टार खालामबाय गाइस बे जोंहानि न'नि भिडिअआ दाख्लैनो लानायमोन आरोना आं बेखौहाय नोंथांमोननो आपडेट होनांगौ ना होनाङा कमेन्ट सेक्सनाव खिथाहर नोंथांमोना जोंहानि जुदि न'नि कनस्ट्राक्सन जानायखौ जुदि मिथिनो लुगैदोंबा माथिं मा खालामदों बेखौहाय कमेन्ट सेक्सनाव खिथाना हर आं दिन्थिनानै होगोन ओमफ्राय नैबे भिडिअ दा जेरावहाय आं भइस अभार होगासिनो बेयो जाहैबाय दुबाइनि मिराकल गार्डेनाव नोंथांमोना खेबसे नायफिनबावदो ओरैबायदि समायना जायगा आयौ जेब्लाबो बावनो हानाय नङा आङो माने बिराद समायना So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye